Cheers. 막 बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो मोनलोंसिगोनलै जमानो हायालै हिनजावफोरा बिराद दिस्टार्ब होयो जेने जेने थगायनानै नै दिनै फैबाय आङो आंदो आं जेनथेन थगायना फैदों माला दिखुं बिराद मोजांलै गोदान ओंखारदोयो गोदान ओंखारदोंना वा ओइ बारा लोंबा फैगोन आरो इयो बारा लोंना थांनो हानाय नङा जोङो हिनजावदो ओइ सोर फन हरदो ओइ हिनजाव लावदो हेलौ अ हेलौ बहा दं ओइ नै माबालानाव संसारानाव नै मा खालामदो ओइ ओरैनो लामा ससेयाव लोगो मोनलायनानै हाबफैदो जोंहानावसो दंलै ओरैनो दङ ओइ माबा साहा लोंहोनाय दर आङो जानाव फैदोंमोन गिदे साहा फुदुंनाय न'आव देथ' सिनियानो गैया सिनि लाफा बे न'आव फैल' बेटा नोङो न'आव फैला जियाबा नोङो थैखाबाय नों इबुरा न'आ मोनथारगोन दिनै फैल' नोङो न'आव फैल' जमा दंहोयो गैला सुदुरबाय मा जागोन दा